नाथाय जोंनि न'खराव बेबायदि खुलुमलायनाय सिबिलायनाय मान होलायनाय बेबायदि थासारिखौनो जोङो नुनो मोननाय नङामोन। बेनिखायनो रंजालि बैसागुआव जोङो बयबो हिनजाव माहारिया बायदिसिना संनाय खावनायजों मुखुब जानानै गायनाय बेखायनो रंजालि बैसागुआव जों बे रंजालि बैसागुआवनो जोङो माबायदि मोसायो बासियाबालासिनो सोरबा बेवाइफोरजों बिबाजै ओरैहाय बायदिसिना ज' लोगो नांनायाव आरो बै जा रंजालि बैसागु गोथार रंजालि बैसागु बेजों लोगोसे जोंहा माखासे मानि हारिमु आसार खान्थि समाजखान्थि बेफोर हाबफानानै दङ। दा जोंनि गेजेराव दा समाजखान्थिफोरा आलाय गोजोनै थानो लुबैयो। बेनिखायनो जों बयबो गावबा गावनि समाजाव गावबा गावनि संग'आव गोजोनै थानो थाखाय जों गावबा गाव समाजावबो थारैनो समाजखान्थि थारैनो थागोन। समाजनि खायफा नेमखान्थि दानानै लानाय थागोन। बै समाजखान्थिफोरखौ जोङो बयबो मानिलायोब्लाथाय सिबिलायोब्लाथाय मा जायो जोंनि समाजाव जोंनि संग'आव हारिमु होनोब्लाथाय मोनसेल' सोदोबजों जोङो फोरमायनो हाया। हारिमुआव गोबां सोदोब हाबनानै दङ जायफोर लाइमोनफोरा फरायगासिनो दङ। मोनसे हारिनि हारिमुआव